खुलुमबाय। दिनै मोनसे गोनांथार खौरां फोसावनो जों आखायाव लादों। दाखालि 7 थारिखआव फोसावनाय जे एक्स एनडिएफबिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। मिडियाव जेरैबायदि फोसावदों जे एक्स एनडिएफबिफोरा फोरमान बिलाइ लानो हागोन होननाय बाथ्राखौ दिनै आं रोखा खालामनो सानदों जे जायफोरा दिनै एक्स एनडिएफबिफोर, बिथांमोननि थाखाय मोनसे सार्टिफाइ जे एनडिएफबि नंगौना नङा, बिनि थाखाय फोरमान बिलाइखौ दिनै बिथोन होनाय बायदि जोंनि बिटिआरनि चिफ आरो जोंनि दानि रुलिं गभर्नमेन्टनि जेनोखि हास्थायनाय आरो बिटिआर एकर्डनि जेनोखि दफा मावफुंनाय, पारामिलिटारि आरो बेफोरखौ सुबिदा लानो थाखाय दिनै सरकारा जोंनो बिथोन होनायलाय दिनै आं बे रेसपन्सिबिलिटिखौ गनायनानै लादों। दा बेनिखायनो साफ्रोम जोंनि एक्स केडारफोरखौ आं खावलायनाय थाबाय जे गाबोन अखा नायनायनिफ्राय जोङो मोनसे होनाय जासिगोन बा जोङो बे सार्टिफाइखौ हरनाय जासिगोन। बेनिखायनो गिबि गिबि नाम्बाराव जोङो क'क्राझारनिफ्राय स्टार्ट खालामनो नागिरदों। गाबोन क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गासै एक्स एनडिएफबिफ्रा बे फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन आरो बिनि उनाव चिरां, बाक्सा, उदालगुरि आरो बेबायदिनो सिरियालि जोङो होलांबाय थागोन। दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय, बेयो जोंनि थाखाय मोनसे मोजां खबर। जायफोरा दिनै पारामिलिटारि फर्सेस बा दाख्लि एडभार्टाइसमेन्ट होनाय बा दाख्लि फोसावनायाव जायफ्रा एप्लाइ खालामगोन, बे फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन। दा बेनिखायनो आं जोबोर गोजोननाय थादों जोंनि मानगोनां जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सार आरो जोंनि दानि आइजिपि, एडिजिपि बिथांमोनखौ जोङो जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना जोंजों सापर्ट खालामदों। हयथ' उनफोरनि दिनाव बिनि गोबां पारसेन्टै जोङो आवग्रिनो हागोनखौ जों आसा खालामदों। दा बेनिखायनो आं खावलायनाय थाबाय, गासै जोंनि एक्स एनडिएफबिफोरखौ बे फोरमान बिलाइखौ लांफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बेसे समनिफ्राय बे सार्टिफिकेटखौ होनाय जागोन? बेखौ गाबोननिफ्राय होनाय जागोन। गाबोननिफ्रायनो जायफोरनो नांगौ, जायफोरा एप्लाइ खालामगोन, बेयो बिथांमोना लांफैनो हागोन। जोङो बेखौहाय गाबोननिफ्रायनो जोङो स्टार्ट जागोन बे होनाया। अबे अबे थावनियाव होगोन ओरैनो? बेखौ जोङो सिलगाग्रि, बे आंनि मोनसे थावनि जायगा, बेयावनो होनाय जागोन। सिडलिनि साहा आरो चिरां डिस्ट्रिक्ट, बे आंनि हम जायगा, बेयावनो लांफैनो हागोन। आरो बेखौ जोङो अफिस सिस्टेम बानायनाय जादों आरो मोनफ्रोमबो ग्रुपनिफ्राय बेखौहाय रोखा रोखायै बयबो गावनि फोरमान बिलाइखौ लानानै लांफैनो हागोन। फोरमान बिलाइया बेनो, बेवहाय गावनि जेनोखि बेंक स्टेटमेन्ट, जेरैहाय स्टाइफेन्ड हाबनाय थायो आरो बेजोंहाय पेन कार्ड, आधार कार्ड, बेखौहाय लाबोफानो हागोन। आरो जुदि चेकआ जुदि फट'स्टेट दङबा बेखौ लानानै फोरमान बिलाइखौ लांफैनो हागोन। ओरैनो साबेसेसो सोद्रोमाफोरा मोननो हागोन बे सार्टिफिकेटखौ? ओरैनो जोङो सरखार गनायनाय बायदि जेरैहाय जोंहा 10 टु 12 जोङो दिनैहाय बे मोनसे रोखा जानानै दं, जायफोरा स्टाइपेन्ड हाबनाय आरो जायफोरा दिनैहाय चेक मोननाय आरो बिनि अनगायै हार्डकर जोंहा दंखायो। बे हिसाबै बेसेबां 25,000नि अनजिमाया जोंनावहाय आखाइयाव दङ। दा बिथांमोना गोनांथि जानायफोरासो, जायफोरा सरकारि भाबे माबा मोनसे साखरि माबा दानि जेनोखि एडभार्टाइसमेन्ट होबाय थानाय, बेवहाय जुदि साख्रि एप्लाइ मावनो खालामनो गोसो। औ, होयोब्ला बेखौहाय लांफैनो हागोन। आरो जुदि आं लानानै दोननोसै होननानै बुङोबाबो बेखौ जोङो हरनाय जागोन।